दिनै 2026 मायथाइनि 27 जुलाइ दिनै सानसेनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों। सेथि रादाबाव दङ मिरु दुवाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै धेमाजि जिल्ला दुवाराय बर' फरायसा आफादाबो बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ आबुङै मावफुं जोबनांगौनि थाखाय गोख्रों 2 घन्टा खुद्रिसारनाय हाबाफारि लादों। मख'नो गोनांदि गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनायनि थांखिखौ नोजोर बोनानै आसाम सोरखार आरो भारत सोरखारखौ नारसिननानै दिनै मोनफ्रोमबो जिल्लायावनो माखासे गोनां दाबिफोरखौ लानानै गोख्रों 2 घन्टा खुद्रिसारनाय हाबाफारि लादों। मख'नो गोनांदि बे गोनां दाबिफोरानो जादों। सेथियाव बिटिआरनि सिमाखौ बांहोनाय, नैथियाव संबिजिर 125थि सोदांनाय बिल 2019 मायथाइजों 6थि फारिलाइखौ सोदांनाय, थामथियाव BKWSआव गामि सोनाय आरो थाबैनो बिसायख'थि खुंनाय आरो ब्रैथियाव कार्बि आलं आरो डिमा हासावनि बर'फोरनो ST हिल मोनथायखौ होनाय आरो बाथियाव बर' बिजोंनि जेंनाफोरखौ सुस्रांनाय। कक्राझाराव IED बेरफ्रुनाय जाथायाव लोब्बा थानाय सासे सुबुंखौ हमनो हादों। नेशनेल इनभेस्टिगेशन एजेन्सि नियाया दायनिगिरिखौ तामिलनाडुआव हमनो हादों। 23 अक्ट'बर खालि कक्राझारनि सालाकाटि रेल लाइनआव जानाय बमा बेरफ्रुनायनि केसखौ 5/25 नाम्बार रेजिस्टार खालामनायनि उनाव नियाया नायबिजिरो। मख'नो गोनांदि 2025 मायथाइनि 23 अक्ट'बराव सालाकाटि रेल लामायाव IED बेरफ्रुनाय जाथायजों लोब्बा थानाय दायनिगिरिखौ नियाया तामिलनाडुनिफ्राय दायनिगिरिखौ खादों आरो दायनिगिरिखौ तामिलनाडुनिफ्राय गुवाहाटीसिम लाबोनाय जागोन होनना मिथिहोदों। श्रीरामपुराव 5 निफ्राय 6 कौटि रांनि हेर'इनजों लोगोसे सानै सुबुंखौ ग्रेप्तार खालामदों। दिनै फुंनि समाव पुलिस बिफाननि सिग्रोमना गारिनिफ्राय बोखांनो हादों 244 हेर'इननि पेकेट। कक्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय आसाम आरो सोनाब बंग रायजोनि श्रीरामपुराव पुलिसा मोनसे स्रोत सुलुंनि बिथाजों संदाननानै गंसे आलिशान महेन्द्र केम्पार गारियाव आयेन बेरेखा फेग्रा मुवा हेर'इन लांखोमानायखौ हमनो हादों। पुलिसनि हानजाया सिग्रोमना मोनसे सिक्रेट कम्पार्टमेन्टआव गोबां बिबांनि हेर'इनखौ बोखांनो हायो। IIT बम्बेनिफ्राय B.Tech उथ्रिसार जानो हादों त्रिदिप बसुमतारी बिथाङा दिनै तामुलपुर UN एकाडेमिनि बारग' फरायसा त्रिदिप बसुमतारी बिथांखौ फरायसालियाव बरायदों। दासान्दि आसामाव गोबां अखा हानायजों गोबां सुबुंफोरा भुगिनांदों। खर'सा आसामनि दैबाना सैनांनायफोरनि थाखाय 12 लाख रांनि अनसुंथाइ होदों BTCनि EM बेगम आखतारा आहमेद बिथाङा आरो हाग्रामा महिलारी बिथांनि प्रेस बोसोनगिरि अपुर्ब अधिकारी बिथाङा होदों 12 लाख रांनि अनसुंथाइ। 2026 मायथाइनि कमनवेल्थ गेम्सआव सा सानजानि मीराबाई चानूनि फिन खेबसेबाव सनानि मेडेल देरहाना गोग्गानाय लाबोदों। भारतनि वेटलिफ्टिं गेलेगिरि मीराबाई चानूआ 48 किल'ग्राम खोलोबआव गावनि रोंग'थिखौ दिन्थिफुंनानै हादोरनि गोग्गानाय लाबोनो हादों। गोलोम बोथोरनि पार्लियामेन्ट जथुमानि गेजेरजों 125थि सोदांनाय बिलखौ लाबोनो हायोब्ला मोजां होनना कास्टम बसुमतारी बिथाङा फोरमायथिदों। 125थि सोदांनाय बिलनि गेजेरजों BTCनि बियाबफोरा बाङोब्ला बांसिन मुलाम्फा जागोन। 125थि सोदांनाय बिल जामारोब्ला रांखान्थियारि बिथिङाव गोबां मुलाम्फा जागोन होनना कास्टम बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथियाव फोरमायथिदों। 125आव जायोबा मोजां आरो 125 एमेन्डमेन्टआ बियो अबेनिफ्राय फैदों आरो मा दं बेयाव बेखौ जोंबो फरायबाय, नोंसोरबो फरायजोब्बाय। 125 एमेन्डमेन्टआ BTCनि मडेल। कार्बि आंलं आरो डिमा हासाव बा नर्थ इस्टनि माखासे 6 सिडुलफोरा कार्बि आंलंनि इलेक्सनखौ DCआसो खुङो, BTCनि इलेक्सनखौ इलेक्सन कमिशनारा खुङो। ओंखायनो कार्बि आंलंआ होनदों BTC बादि गावसिनि इलेक्सनखौबो आसाम इलेक्सन कमिशना खुंनांगौ। कार्बि आंलंआव स्पिकार गैया, जोंहा BTC एसेम्बलि दं, कार्बि आंलंआव चेयारमेन दङ। कार्बि आंलंआ होनदों जे BTC बादि खालामनांगौ। ओंखायनो दा माखासे 6 सिडुलनि गोहोआ खम, दा ओंखायनो बिथांमोनहा जोंनि मडेल BTCनि मडेल लानानै बिथांमोना 125 एमेन्डमेन्टआ जायोबा मोजां। कार्बि आंलं, डिमा हासाव बा मिज'रामनि मोनथाम 6 सिडुल बा जोंहा मेघालयनि मोनथाम 6 सिडुलआ मोजां जागोन जायोब्ला मोजां, समस्ति बारायोब्ला मोजां। बे 125 एमेन्डमेन्टआव कार्बि आंलंनि समस्तिखौ बारायनो होन्दों, डिमा हासावनि समस्तिखौ बारायनो होन्दों। मोजां बारायोब्ला BTCआवबो समस्तिया बारायोब्ला मोजां, मानोना जोंहा बांसिन समस्ति ओंखारोब्ला बांसिन एंगेज जागोन, मर डेभेलप जागोन। जों बेखौ लुबैयो। BTCनि चिफ साराबो बुंदों समस्ति बारायोब्ला मोजां जायो होननानै। दा ओंखायनो जों वेलकाम 125 एमेन्डमेन्टआ जायोब्ला मोजां जायो।
पार्लियामेन्टआव कुइसन पुट खालाम आवगायहाय जोंहा बिपिएफआ सानैल' एमपि थायोमोन नाथाय कुइसन राइज खालामब्ला 7 एमपि नांगौ दा इउपिपिएलआ 7 एमपि जानानै दं भाग्य मोजां दा बिसोर कुइसन राइज खालामनो हायो पार्लियामेन्टआव मसन लाबोनो हायो दा पार्लियामेन्टआव मसन लाबो पार्लियामेन्टआव डिसकास खालाम जोंनि थाखाय मोजां बिटिसिआव समस्ति बारायोब्ला जोंनि थाखाय मोजां बिकेडब्लिउसिआ इलेक्सन जायोब्ला मोजां फान्ड मोनगोन स्टेटनिफ्राय बिकेडब्लिउसि बिटिसिनि बाहेरानि बर'फोरनि जिथु पलिटिकेल राइट बेयाव जुदि इलेक्सन जायोब्ला सोर हाथो गाज्रि मोनगोन सबबो मोजां मोनगोन जाथों इलेक्सन जायोब्ला फान्ड थांगोन जों सापर्ट दङ बिकेडब्लिउसिआव इलेक्सन जाथों मोजां जागोन जों कार्बि आंलंनि बर'फ्रा एसटि जानांगौआ बे गोलाव डिमान्ड जाथों सबबो लुबैयो जाथों कार्बि आंलंनि बर'फ्रा डिप्राइभ जानानै दङ कार्बि आंलंनि बर'फ्रा सब साइडनिफ्राय डिप्राइभ जानानै दं मोजां जाथों ओंखायनो कार्बि आंलंनि बर' आरो डिमा हासावनि बर'फ्रा एसटि जायोब्ला जोंनि थाखाय मोजां निफ्रायनो 125 एमेन्डमेन्टआ प्रमद बर'नि सरकारनि नङा 125 एमेन्डमेन्टआ 2019 सननि आरो 2019 सनाव गभर्नमेन्टआ सोर दंमोन बिटिसिआव गभर्नमेन्टआ 2019आव देलाय नोंसोर बुंलाय होमबा सोरनि समाव जानाय 125 एमेन्डमेन्टआ 2019आव बे राज्यसभायाव थांदों 125 एमेन्डमेन्ट बिलआ 2012आव कार्बि आंलंआव इउपिएडिएस होननाय आरो डिमा हासाव दावगा होननाय आइजें लाग्रा आफादजों सुक्ति जानानै 2019आव बे मुभ जादों आरो 2019आव भारतनि रिप्रेजेन्टेटिभफोरखौ बिदान्ता हटेलाव गुवाहाटीयाव थिनहरदों बाव जोंनि बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा सावरायदों दा ओंखायनो 125 एमेन्डमेन्टआ प्रमद बर' सरकार समनि नङा 2019 समावसो ओंखायनो 125 एमेन्डमेन्टआव माखासे क्लजेस दङ बेफोर जायोब्ला बिटिसिआ मोजां बेस्ट उइसेस एन्ड कंग्रेचुलेसन जोंहा बिटिसिआव फ्राय 115 जननि बारा निट पास जादों 25 जननि बारा जोंहा जेडब्लिउ पास जादों बिटिसिनिफ्राय बिसोर सब कंग्रेचुलेसन अल ओभार दा इन्डियायाव 11 लाख स्टुडेन्टआ निट पास जादों आरो 1 लाखल' डक्टरनि थाखाय इनटेक केपासिटि दं होननानै भारत सरकारा फोसावदों दा आउट अफ 11 लाख होमबा 1 लाख स्टुडेन्ट अनलि दे विल गेट एडमिशन एट मेडिकेल कलेज बिराद कम्पिटिटिभ स्टुडेन्टफोरनि थाखाय जों सानो बिटिसिनि जाय 115 जननि बारा निट पास जादों बिथांमोना सब डक्टर मोनजोबथों जोंनि फारसेनिफ्राय आफा बुंलावरिनाव आर'ज खालामनाय थाबाय 25 जननिफ्राय बारा जेडब्लिउ पास जानानै दं बिसोरो मोजां मोजां आइआइटि एनआइटिआव एडमिशन मोनथों बेस्ट उइसेस जोंनिफ्राय हार्ड लेबर खालाम जोंनि थाखाय गौरबनि खोथा जे जानो गैयै दुखियानि फिसाफ्राबो निट पास जादों आरो जेडब्लिउ पास जादों सार गोदानै जि माखासे फरायसाफोरखौ जि बिथांमोना जि निट बा इफोरबायदि गिदिर बिराद जोङो मानाव गेदेर बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा सोलोंथाइनि सायाव गोबां खामानि मावगासिनो दङ क्लास 10 आरो क्लास 12 नि स्टुडेन्टफोरखौ इंलिश जेनेरेल मेथामेटिक्स आरो जेनेरेल साइन्स 151 स्कुलाव जों फ्रि कचिं होदों दिनै तामुलपुरावबो मोनसे फ्रि सामार कचिं क्लासा जों क्लजिं खालामबाय 151 स्कुलाव जों फ्रि कचिं क्लास होदों 6टा साबजेक्ट माने बर' मिडियामनि 3 आसामिस मिडियामनि 3 क्लास 12 निखौबो जों फ्रि कचिं होदों गासै जोंहा 968 टिचार्सआ एंगेज जानानै दंमोन आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जाय बिपिएफनि फ्रि सामार कचिं क्लासाव बे 968 टिचार्सफोरा जोंखौ फरायसाफोरखौ फोरोंबाय बेनि थाखाय आं फोरोंगुरु सार बिथांमोनखौ साबायखर बावबाय 151 स्कुलनि फोरोंगिरि सार बिथांमोना जोंनो फरायसालिखौ फ्रि सामार कचिं क्लास लानो थाखाय सुबिदा होनायनि थाखाय गेदेमा प्रिन्सिपाल सार बिथांमोनखौ साबायखर थाबाय 151 स्कुलाव सुगिदार बिथांमोना सामफ्रामबो स्कुल खुलिफैनानै साब सिखोन खालामनानै जोंनि फ्रि सामार कचिं क्लासाव मदद होनायनि थाखाय बै फरायसालिनि सुगिदार बिथांमोनखौबो साबायखर थाबाय जोबथारनायाव जोंनि डिस्ट्रिक्टनि लाइमोन बिपिएफ आरो बिएसइउनि साफ्रोमबो मावथि बिथांमोनखौ साबायखर थाबाय फ्रि सामार कचिंआव सामफ्रामबो खस्थ' खालामनायनि थाखाय